लामाखौ खुलिनांगौ खुलिनांगौ। मानासनि थांलाय फैलाय लामाखौ खुलिनांगौ खुलिनांगौ। गंबा सयखान सातखान गामि लानानै लोगो लानानै जों दिनै मानासाव फैदों। मानासाव जोंहा बुहुद प्रब्लेम जादों। प्रब्लेमा ओरैहाय, जोंहा थांनाय 2 मासनि बारा जालांबाय। जोंनि जिथु साहा थांनाय लामा बेखौ फार्स्ट गेटनिफ्रायनो बन्द' खालामनानै 1 माइलसो बन्द' खालामना दोनदों। बेयाव जोंहा थारमाने बे गंब्रै गंबा गामिनि सुबुंफोरा गोबां माने खस्थ' भुगिनांगौ जादों, जाहाथे थारमाने थबस्र' जानाय खामानिया जों गिदिंनानै फैनांदों। जों आरो माने थांलाय फैलायाव गोबां खस्थ' जादों। ओंखायनो बे लामाखौ थारमाने मानि थाखाय बन्द' खालामदों बेखौ जों दिनै सोंनाय फिननाय लादों रेन्जारजों। बिथाङा बुंदों माने मोनसे ब्लेक पेन्टार बेयाव माने साहा बागानाव जन्म जादों होनना बुंदों। बे जन्म जानायनि थाखाय मला थारमाने बिमाया फिसाखौ लांगोन, अब्लासो जों माने बे लामाखौ खुलिनानै होगोन होनना बुंदों। आच्चा, बेयाव जोंहा मोनसे सोंनाय फिननाय फैदों। जोंहा थारमाने बे सातखान आठखान गामिया आगोलनो near of the village boundary village, बे नियार अफ the boundary भिलेजआ माने मानास डिपार्टमेन्टजों बेसेबा अनलायनायनि सोमोन्दो लानानै सोलिबोबाय दं। नाथाय दिनै दा बावैसो फैनाय रेन्जारा बेखौ मानो हरखाबै बन्द' खालामनांगौ बेनि सोंनाय फिननायखौ बिथाङा गोजौ महलनिफ्राय फैदों होनना बुंदों। गोजौ महलनिफ्राय बबेनिफ्राय फैदों होननानै जों सोंबाय, बेयाव बिथाङा माने गोजौ महलनिल' खोथा बुंदों। बेयाव जेबो जोंहा थारमाने फोरमान मोननाय जायाखै। ओंखायनो दा बिथाङा मोनसे एप्लिकेसन बिदो जोंनिफ्राय, बे सातखान आठखान गामि फैनाय सुबुंनिफ्राय, बे जाहैबाय माने मोनसे दरखास्थ' मरम बिदो। दरखास्थ' मरम बिनायाव बिथांखौ ओरैबायसा बुंदों, माने बे दरखास्थ' मरमै थारमाने बे गेटखौ खुलिना होगोन बेखौ बुंदों आरो बिथाङा। दा दरखास्थ' महरखौ जों बोरैहाय होगोन? दा गोजौ महलनिफ्राय बिथाङा बुंथिनायनि खुनु फोरमानानो गैयाबा बे गाव हारसिङैनो बानायदों होननानै जों माने बे सातखान आठखान गामिनि सुबुंफ्रा दिनै माने सानदांना मोनदों। बोखाराबा नोंथांमोना मा राहा लागोन? गेटखौ बोखाराबा दा जों इनफरमेसन मोनसे बिथांनो जों होखाबाय रेन्जारनो, सानथाम सानब्रैनि उनाव बे जिथु दरखास्तनि उनाव जुदि बोखाराबा जों माने near of the boundary village बेयो फिन फैफिननानै मोनसे गेदेर हामला खालामनायनि मोनसे थिरांथा जों लाबाय। भिलेजनि रायजोफोर साखि जानानै दिनै जोङो माबायाव फैदो रेन्ज अफिसाव प्रान्जल तालुकदार रेन्जारखौ बिथांखौ लोगो हमनो थाखाय। मानो होनबा जों दिनै फ्रेन्स भिलेजेसनि जिथु माबा दं, रायजोफोर दं, दिनै जों लामाखौ ब्लक खालामनो थाखाय बहुद उसुबिदा मोनदों आरो जिहेथु जों गोदोनिफ्रायनो बे लामाजों सोलिबोबाय थानाय गोदो गोदाय आबौ आबौमोननिफ्रायनो दिनै नैबे मास मोननैसोआव ब्लेक पेन्टारखौ लानानै जिथु माने थांलाय फैलायखौ बन्द' खालामनानै दोनदो, बेथ' मोनसे इसु नङा, खिन्थु बे ब्लेक पेन्टारा आगोलनिफ्रायनो फैखाबाय थानाय। दा जों रायजोफोरा बे लामाखौ माने ब्लक खालामनो थाखाय बिराद उसुबिदा मोनदों आरो मानो होनबा बे लामाया जों गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय। दा थांलाय फैलाय हान्थिनायाव खस्थ' जायोना? थांलाय फैलाय खालामनायाव बेनो आरो बिथां रेन्जार प्रान्जल तालुकदारखौ लोगो हमदो, ओमफ्राय बिथाङा होनदों आरो जे जोंनो एप्लिकेसन मोनसे हो रायजोनिफ्राय फ्रेन्स भिलेजेस जेसेबां दं। ओमफ्राय बे होनदों आरो जे जोङो बे गेटखौ खालि पाब्लिक फ्रेन्स भिलेजेसनि जिमान माने पाब्लिक दं बिसोरनि थाखायल' खुलिनाय जागोन, ओमफ्राय जेनेबा टुरिस्ट जेसेबां फैयो बिसोरनि थाखाय ब्लक जागोन। ओमफ्राय जों बेखौ लुगैयाखै, मानो होनबा जोंनिथिं बुहुद डेभेलपमेन्ट बा लाइभलिहुडनि जोंनिथिं बुहुद माबा रिजर्टफोर थांबाय। दा बे रिजर्टफोरनि थांनायनि थाखाय जुदि टुरिस्टफोर फैनानै जुदि बे लामाजों हान्थिनो मोनाबाथ' जोंनि जिथु माने लाइभलिहुडनि थाखाय माने बिथांमोना माबा लादों आरो सिन्था धारना लादों, बिसोरनि थाखायथ' बिराद लस जागोन आरो। दा आं सान्दों मा बे माने बथ साइड माने खुला जानांगोन आरो फर टुरिस्ट, माने जायफ्रा जोंनि साइडजों रिजर्ट दं जोंना फुरा कासिबारिसिम स्टार्टिं फ्रम माने माबानिफ्राय मानास सेकेन्ड गेटनिफ्राय ओरैहाय कासिबारिसिम जोंना रिजर्ट दं। स' इसोर रिजर्टनि आलासिफ्राबो माने एखे सुबिदा माने मोननांगौ आरो जेनेबा फ्रेन्स भिलेजनि पाब्लिक बायदि आरो। जिहेथु बिथाङाबो जुदि बोखाराबा मा राहा लागोन नोंथांमोना रायजोफ्रा? दा बोखाराबाथ' जोङो एप्लिकेसनखौ दिनै होदो, ओमफ्राय EM सारनोबो हरगोन जोंहा जेम्स बसुमतारी सारनो फरेस्ट डिपार्टमेन्टनि। दा जुदि जायाबाथाय दिनै बेसेबां मानसि ओंखारदों बेनिफ्राय डाबल मानसि ओंखारगोन आरो मोनसे माने गोख्रों आरो स्टेप लानाय जागोन आरो। बेखौ माबायदि जेंना जादों बेखौ होबथानाया? दा बेखौ जों बे लामाखौ होबथानायाव जोंथ' गोदोनिफ्रायनो बे लामाजों हान्थिग्रा, जोंना बेयाव पालसिगुरिनिफ्राय बा कासिबारिनिफ्राय बारांगाबारि ओरैहाय खान्थालगुरि, राजाबिलि, रुपुहि, गहायपिटा माने इजों मानासखौनो अननानै माने इन्ट्रेस्ट मोननानै गावखौनो लाइफ रिफ्रेसमेन्ट होनो थाखाय बेजों बेरायोबो आरो प्लास जोंनि जिथु बागान बाजार दं बा बरपेटा रड थांनाय सर्टकाट लामा। बेजोंनो जों हान्थिनानै माने गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय बेखौ जोङो दाबायदि समाव माने खस्थ' मोनदों आरो एसे माने एकदम सिम्पोलावनो बिराद माने बिखायाव नांथावथाव जादों आरो बिदि बन्द' खालामना होनाया। माने दा जोङो एप्लिकेसन होनाय मथे नैबे 10 थारिखनि गेजेरावनो खुलिनो थाखाय माबा होदों आरो नङाबा जोंना इनिसियेटिभा ओरैबायदि जे जों दिनै फैदो एसे मानसिजों फैदो इ खबरा बयनावबो जोंनि फ्रेन्स भिलेजेसनि रायजोफोरनाव दं आरो इ इनिसियेटिभा 10 माबानि जुदि 10 थारिखनि उनाव जुदि खुलिनाय जाया बा सिगाङाव खुलिनाय जाया होमबाथाय इनिफ्राय बांसिन गोख्रों स्टेप लानाय जागोन आरो।